खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 9 आगस्ट बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानि मावनायनि फारसे मोजां जानाय नङा। खामानियाव हेंथा जेब्लाबो हेंथा फैगोन। नोंनि मावनो लानाय खामानिखौ न'खरानो हेंथा होनो हागौ। वृष राशि। दिनै जेरावबो थांनो गोसो जानाय नङा। खामानि दामानिनिफ्राय आराम लाथ'गोन। देहाखौ धोन साननानै खामानिनिफ्राय जानगाराव थाथ'गोन। मिथुन राशि। सांग्रां जा। हरखाब गुबुननि नोजोराव मान गैयै खालामजानो हागौ। गुबुननि फाव फान्दायनायाव मान सन्माना खहाबो जानो हागौ। कर्कट राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा दिदोम जागोन। गोसोआव जेखि सानदों बेखौनो मावगोन। गावनि गोसो बायदियै खामानि मावगोन। सिंह राशि। मोजां सान। गोसोनि थांखिफ्रा जाफुंसारगोन। साननाय हनायफ्रा जाफुंनायाव गोसोआ जोबोर खुसि जागोन। कन्या राशि। हरखाब जाथावै जाथायाबो सोमजिनो हागौ। लामा सामाफ्रा हान्थिनायनि फारसे सांग्रां जा। न'खराव दुखु दाहा जानो हागौ। तुला राशि। गोख्रै खामानि मावनायाव देहाया खस्थ' मोननो हागौ। खस्थ'नि गेजेरजों न'खरनि थाखाय रांखावरि सोरजिनो सानगोन। वृश्चिक राशि। बेफार फालांगियाव मोजां सम। जायखिजाया फालांगियावनो गोबां रां मुलाम्फा जानो हागोन। न'खरनि रांखावरि आंखालखौ सुफुंनो हागोन। धनु राशि। मोजां खामानि मावनानै समाजाव मुं गोसारगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोसोनि थुलुंगाजों बांसिन खामानि मावनो सानगोन। मकर राशि। बबेबा मोनसे जेंनानि थाखाय बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन। फिसा जेंनायानो गिदिर जालांनो हागौ। कुम्भ राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। देहायाव बायदिसिना सानाय सुनाय जेंनाफ्रा नुजाथिगोन। देहानि जेंनाखौ लानानै जिंगासिनाय फैगोन। मीन राशि। नोंथांनि थाखाय मोजां सम। हरखाब सोरबा सुबुंनिफ्राय बायदि खाबु मोनगोन। लोगोनि मददाव मोजां खामानि मावनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।